माथो दाबो सफैदिया बाबुआलाय गुड मर्निं आइ आरो आफा गुड मर्निं मानोथो एफा गोबाव जाया दोंसे सल'मा लिरदोंमोन आं आइ बिनिखायनो उन्दुनाया एसे गोबाव जादों साहा गिलास जाबायलै आयं जागोन दे दा उनफ्राव लायब्लानो जाबाय नै बाबु साहाया क्लास गैया अरन दङ माथो 9 बाजिबायानो होमबा थांनिसां आइ आरो आफा गोबाव दाखालामदो आफा जागोन दे आयै नायल' जाल' सासे लोगोसा अरना गिदिर जाथारबाय नैहाय बाबु बिफा मा जोंहा अखा बर'नो बिहामजोखौनो नागिरनोसै नामा न' बेंनोनो माथो रावबो गैलियालाय खर' गुन्जेराव राखैथ' फिसाया दासो कलेजाव हाबदों जानो हिनजाव फिसौम लुबैनाया हामलायलायासै आंहा नोंनि फिसौ बानाव लुबैनाया देरसिन नङा सेवारि फिसाखौ जों सिगां मानसि खालामग्रोनांगोन थांना थानायनि राहाखौ जों दिन्थिग्रोनांगोन दालाय माथो जाखोसै कलेजाव फरायलायनानैलाय नों बादि सासे बिमा थानायखायनो दानि गोबां बर' गथ'फ्रा दावगानो हायाखै मिथिबाय माखौ जिंगासिदों हमा इयुनखौ साननानै अरन नों दि आंनि बेसेबा गोजानाव दंहैयो नों बेफोरखौ मानो सानदों मोजां मोननाया जेबो गाहाय गोजौ थाया हमा आं फरायबाय थायोमोनब्ला कलेजनि मोखां नुहैगौमोन खाफाल हावरिया अरन बिमायफा गैयिनि थाखायनो आस'खान्दा जानांबाय मानो बेफोरखौ सानबाय थायो नोंलाय अरन मा थारैनो जोंनि मिजिंआ जाफुंमारगोन ना मानो जाया जानो हमा आरो नों गोसोखौ एसेबां माने लोरबां खालामोब्ला दावगानाया गोब्राब जागोन जेबो थेवबो गैया थ' थांनि गुरु गुरु मा जाखो हांमा नै मा आमाय जों गैयै न'खरनि मानसिया नै बावनांसा जानानै अख्रांनि हाथरखि एंख्लायनो दाना जा बोथिसे ओंखामनि थाखायनो खाफालनि गोलोमदैखौ हायाव खोख्लैयाब्ला जोंहा जेरैबो राहा गैया बे बेलायाव मा खालामनो आमाय आंबो बे खोथाखौनो आदा अरननो खनले बुंदोंमोन नाथाय आदानि जुक्ति आंखौ फेजेनदों आमाय आंबो जोबोद मोजां मोनो आदा अरनखौ मोजां मोनब्लाल' जाया हांमा दानि मुगाजों गोरोबनानै सोलिनायाव जों बायदि निखावरिहा जेरैबो मोनहासहाय बेरा फारसेथिं नों जाबाय लेखा रोङा अरना जाबाय कलेजाव फरायफुनाय सासे मोजां न'खरनि गथ'सा नोंखौ कि न'खरा गनायगोन दा बि नाथाय आं गिबावनो हाया आमाय हामबायसै आनै हामबायसै नोंखौ गाबनाय नुयोब्ला आंनि बिखायाबो थेर बेथेर गावो जोंहा आरो बे संसाराव सोर दंबावो आनै आमाय हामबायसै आनै सिरि थादों राखेब मा थांनाय थारैनो आंखौ मोजां मोनमारा नामा बे आरो बुंबावनांगौ बाथ्रा ना होद सिरिथा नोंजों जेबो सिरियास खोथाखौनो रायलायजाया माथो आइ एम सरि गुरु हे गुरु गुरु हे नाहरलाय सोर फैगासिनो दङ बबाव थांनो हांमा लोगोनाव थांनो हांमानो आं लाइजाम सुनायखौ मानो हरजाया होनबा आं नोंखौ बुंगासिनो दंना राखाव आंहा मोजां मोनखानाय दं होननानै बै सैमा अरना राखाव नोंसो सैमा ना सैमा ओइ गोरलै देहानि हिनजाव
आं नोंखौ मोजां मोनो आरो आं जायखौ मोजां मोनो बेखौ रावनोबो होआ मिथिबाय राखाव हा हो या नै साहाया लावदुमालाय बहाथ' थांदों सेवारि दखानाव बानलु लायहैदों नैहाय बाबु बिफा मा जाखो मानो बुंदिया गावहा आंनि खोथाखौनो खोनासंनो नागिरा दे बुंदो दे मा बुङो जोंहा बाबुरना माथो हांमोखौ गोसो थोयोनो हांमा सोर हांमा बै मावरिया गथ'आलाय मा जाखो खेबसे नोंनि बे बावबोनायखौ होफैनायालाय आयं आयं नै नोंनि बेगा नों थेब्लायनि बिबनाय नङा होनलाय औ आयं होमब्ला थांसै जायो दे थांदे दे बै गथ' हांमासो औ
जाना सैथोनि फुंखा नंगौ बेयो मोननैसोलै थुबुर जाना सैथोनि फुंखा ओ आंनि अनसुलि लोगो नों आंनि अराय समनि थांना थानायनि मोनसेल' लामाजों बोहैलांहोगोन अराय गोजोन दैमु बोहैलांहोगोन अराय गोजोन दैमु ओ आंनि अनसुलि दा जानों बेरेखा दा खालाम नों हेंथा जुगामि अनलायनायखौ बिदिन्थि होलांनि जुगामि अनलायनायखौ बिदिन्थि होलांनि बे फैलाव बुहुमाव बे फैलाव बुहुमाव दा जानोंबोदो गोसोखौ हमथानो जुगामि जागोन अराय जोंनि अनलायनाया जुगामि जागोन अराय जोंनि अनलायनाया नेरसोन थागोन सुबुं माहारिनि नेरसोन थागोन सुबुं माहारिनि ओ आंनि अनसुलि लोगो नों आंनि अराय समनि थांना थानायनि मोनसेल' लामाजों बोहैलांहोगोन अराय गोजोन दैमु बोहैलांहोगोन अराय गोजोन दैमु ओ आंनि अनसुला लोगो नों आंनि मोनसे दिननि थांना थानायनि मोनसेल' लामाजों बोहैलांहोगोन अराय गोजोन दैमु बोहैलांहोगोन अराय गोजोन दैमु Hangma, nang mak lam hangma, nang mak lam tu, thong hospital. Nah, orang lebih susah loh. Nang aku karena kerja ya hangma. Nah, nak kita orang susah orang gadang di kangen nane. Nang beku maaf untuk hangma. Nang kita orang susah orang gadang di kangen nane. Nang hangma. kita baik hangma. Orang Hangma. orang Hangma. Hangma. orang Hangma. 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 Nang aku mana karena ni thangka hangma. Nang aku mana karena ni thangka. Hangma. Hangma. Hangma.
नों मानो एसेबां मानि खाफाल हावलाय जाखो हामा? उन्दैयावबो बिमा बिफा थैजाबाय आरो दाबो आंनि गोसो गोरबोआव थोजासे दुखु दाहा होनानै थांबाय नों बै बुहुमाव नोमा आरो नोमफाजों। मुङा नोंनि जेरै हांमायनो थालांबाय। लों गुरु लों लों माखौ सिन्था खालामना थादोंलाय हा लों लों थांखांनाय जाथायफोरखौ आरो गोसोखांबाय थायो। लों गुरु लों जानानै थांनायखौथ' आरो जाय खालामनो हायालै। लों गुरु लों हाजासे लों। आंमा नों थारै आंखौ गारनानै थांमारबाय नङाना? लों गुरु लों माखौ सिन्था खालामबाय थायो नोंलाय हा लों हांमा बायदिथ' आरो बे संसाराव गोबां सिख्लाफोर दं। लों लों You must die! मा माथो हांमाखो खासिबारिनि गावरावनि फिसाला राखावा गावथारबायनो। ओइ फिसालाय बे थैबोलाखौ नायगौथ' औलै मालाय खान्थालबारिनि अरगा मास्टारासो बिहामजो लांनोमोन।
दा बे फाग्लाया मानोथ' गावथारनो नांगौ जाखो आद्रि आद्रिलाय बेनोथ' जादोंलै बाथ्राया आं मिथिनायाव राखावा हांमाखौ मोजां मोनोमोन नाथाय हिनजावा मोजां मोना ओजों अरनजों मोजां मोनलायखानाय बे राखाव जुसेजों गोसो थांल' मोजां मोनखानाय नङा बेयावनोथ' जादोंलै थिमफ्रि अरनखौसो गावदोंमोन बेयावनो गथ'आ गावनो बारस'ना लादों ओइ हाबाब फिसालाय सानब्रैसो जाबायनो गथ'आ जाया लोंना थानाया जाखागोनथ' एफाग्राब मोजां मोनलायनाय दाबा मा जानानै दं गथ'आ बुखार लांबाय जिउनि सिनाय देराया सिमांसो जाना थाबाय माथो गासै मिजिङा अरायनि लुहानो बुखार लांबाय जिउनि सिनाय देराया सिमांसो जाना थाबाय माथो गासिबो मिजिङा अरायनि सोमोन थारैनो इयुनाव थांना थानायनि थुलुंगिसोमोन थारैनो इयुनाव थांना थानायनि दै बायदि अनलायनाय खुंथाय गोथे लांबाय दिनो दागोसो जाना थाबाय माथो रानलांनाय बैनि लामाया दागोसो जाना थाबाय माथो रानलांनाय बै दैनि लामाया लुहानो बुखार लांबाय जिउनि सिनाय देराया सिमांसो जाना थाबाय माथो गासै मिजिङा अरायनि फोथायसुला रिफिनाया खेबस'बाय जिउनि बिथराय फोथायसुला रिफिनाया खेबस'बाय जिउनि बिथराय दुब्लि हाग्रा गोरान जिंसि सानि हाग्रा गोरान जिंसि सानि मोनदांथिनाय बे जिउआ
माथो गासिबो मिजिंआ अरायनि गासिबो मिजिंआ अरायनि गासिबो मिजिंआ अरायनि अथेरा जिउ गोमानांनायाव जोंबो जोबोद दुखु मोनदों अरन बिदि होननानै गावनि इयुनखौ सानालासिनोथ' थानो हाया फिसा आं सोरखौ लानानै सानबावनो हायो हांमाया आंनि जिउखौ रैखा खालामनानै बे बुहुमनिफ्राय एंगारलांबाय बिनि खिथेरखौ आं लागोन आयो बिनि खिथेरखौ आं लाथारगोन बिदि होननानै इनायखौ फोजोबनो हाया फिसा आरो नोंखौबो जों जिउजों गेलेनो हानाय नङा नों गेलेनो हागौमा फिसा नों माबाफोर जायोब्ला जोंहा मा जानांगौ बेनिखायनो नों गुवाहाटियाव नोंथां गोजानाव थानानै कलेजखौ फरायहैदो आरो नोंथाङाबोथ' लेंहरखादोंनो आं आरो फरायनो गोसो गैया आफा बिदि नङा फिसा नों जोंखौ गोथाङै बुथारनो गोसान नों बिदि थिरांथा लाबायब्ला गिबियावनो नों जोंखौ बुथारग्रोनांगोन फिसा आयै नंगौ फिसा नोंखौ जों गोदान जिउ जुरिफिननायसो लुबैयो जागोन आफा आंनि जिउनि सना फिथर आयै नों फैलाय दाख्ला फिसा मोजाङैनो फरायहैदो जागोन दे आयै आफा मोजाङै थाहैदो फिसा आयै हामबायदे फिसा थादो आइ आरो आफा औ ददेरे मानसि थाबायबोखो बै लामायाव गारिया गाज्रि जादों बिनिखायनो थाबायबोबाय आं हरबायगा फैदो आदा थांनि थ' दिनैबो माथो हिस्ट'रिनि लेक्सारानो गैयाहाय अ नंगौ नामा जानो मा जादोंथाय नोंथाङा बेयावनो थायो नङा होमबा औ आं हस्टेलावनो थायो उस्ताद नायनायाव गोदान बायदि नुहुरदों गामिनिफ्राय फैदों जानांगौ सालाया अ लाय लिंनानै लाय जागोन उस्ताद Hello, mister. Oh, I am Aron. Aron, I think you are newly admitted here. Yes, you are right. नोंथांखौ जोंनि उस्तादा लिंहरदों माबा गोनां खोथा दंनो सोर उस्ताद नोंथां फैल' ना नोंथाङा माथो सेनखौनो मारियाखै रथ' नों गावखौनो सासे फिल्मनि हिर' साननानै ला
आरो नैबे बिबारखौ बै हिर'इननो होनाय एक्टिंखौ दिन्थि लादो हैदो नोंथां हैनोल'सो लादो हारियाब हैदो नोंथां लादो हैदो नोंथां आरो हैदोबो हैदो नोंथां एक्सन नांगौथ' हैदो नोंथां है नोंथां है मोजां नुयो आच्छा नोंथाङा बबेनि होनदोंमोनलाय आं खान्थालबारिनि अब्लाथ' फुटबल गेलेनो रोंगौ नङासै औ रोंगौ टेपा येस उस्ताद बल थरसे लाबो नै उस्ताद नोंथाङा बे बलखौ जोनानै बै उखुम मुदायाव फोनांहरनायसै जोनोल'सो नांगौ दादागिरि खालामनो फैदों नों हेल' पुलिस स्टेशन कलेजाव माखासे उदखारि मानसिफ्रा गाज्रि हाबा मावगासिनो दं नोंथाङा थाबैनो फैनांगौ नंगौ सार थेंक्स सिखारदो नोंथां सिखारदो बिसोर जोबोर गाज्रि जालांनो हमबाय नोंथां बिसोरनि थाखायनो कलेजनि आबहावाया जोबोर गाज्रि जालांबाय
हालानो बेनोसै आंनि नोंथांनि सिनायथिया आरो दा बेयाव बबाव दं? मुङा आंनि अरन बसुमतारी खारगुलियाव आदै रिजोन दैमारिनाव थायो आरो नोंथांनिया आं रोदोम बसुमतारी उलुबारियाव थायो। थ' थांदोनि बिथाङानो आदै रोदोमा। खुलुमबाय। खुलुमो जिराय। रोदोम, दाखालि कलेजनि जाथायाव नों गैयामोनब्ला जोबोद गाज्रि जागौमोन। बेखौनो खौरां लाफैदों आं आदै। थारैनो बिसोर जोबोरै गाज्रि जालांबाय। बिसोरनि उदखाराव लाजानो सानै स्टुडेन्टआ बे कलेजावनो फासि नांखांबाय। बिमा बिफा फिसा मिथिरोङै लामा सामा दंफैग्राफ्रानो बे। आरो सोरबाव बिसोरनो नै आदा साहाया दोन। आफा आइ रोदोमा बिथाङानो ददेरे। खुलुमबाय। खुलुमबाय। जोबोर बाखायसो गारदों आदा अरना। मा गिदिर हाबा मावखां बाख्नायजासे। लोंदो साया। लोंदो दे। अरन आरो रोदोम, नोंसोर मोजाङै था। बिसोर फिन खिथेर लाफिननो हागौ। जागोन आदै। साला बे सैमाया बयनि आंनो बिनि सिनायथिखौ नांगौ। दादागिरि खालामनो फैदों बियो। अस्ताद, बिनि मुङा रोदोम। न'निफ्राय खारबोनाय सासे आवगाय गैयै उन गैयै मानसिसो। अब्लाथ' बिबो जोंनि थाखाय लामानि जेंनासो। बिनिखायनो खालामनांगौ नङा होमबा? जिखि जाया जों थाबैनो गामिनिफ्राय माखासे दंफां खुन्दा आरो गान्दा गंखौ लायग्रोनो नांसिगोन। बेनि थाखाय हजों गासिबो थाग थियारि जाखाजोब्बाय। मिथिबाय? Yes, Ustad. आं नोंनि गासैबो जाथायखौ मिथिजोब्बाय अरन। बेफोर गासिबो खाफालनि रिफिनाय। खाफालखौल' दोष होब्ला जाया रोदोम। जोंनि समाजाव माखासे गाज्रि बारहावाया बारानिफ्राय बारासिनसो जानो हमबाय। नाथाय नों आं बायदिया मा खालामनो अरन? बेफोर गासिबो बै पलिटिसियान हादोर बेंगिरिफोरनि आखाइ थालखायावनो थायो, जायनि थाखाय मोजां साननायनि जेबो आबहावायानो गैया। लोगोसे जोंनि समाज माखासे मानसिखौ दस होनो जाय बे 20 जौगाथायाव गावजों गाव सैलायो। सोरबा मोनजानायखौ सोरबा सेनो नागिरो आरो सोरबा जौगानायखौ सोरबा बोख्लायनाय। जायनि थाखाय आं बे जायगायाव न' बां नागारनानै गोदाव सोरावै दं। न' बां नागारनानै नों बेखौ मा बुंदो रोदोम? बे जायगायाव नंगौ, बे समाजानो आंखौ लोरबां खालामो। इयुननि मिजिंखौ थेर बेथेर खालामो। माबोरै रोदोम? बेयो जोबोर गोलाव जारिमिन। आंहा उन्दै समनिफ्रायनो डक्टर जाना समाजखौ सिबिनायनि मिजिं दं। जोंहा न'खरनि अबस्थाया मोजां नङा। अब्ला गेदेरफोर बुंनायखौ गोसोआव थि लानानै फरायदोंमोन। मानिनां जोंनि एरियानि EM बिथां, आंनि फोरोंगिरि लोगो बिथांमोन आरो गुबुन गुबुन गामिनिफ्राय नुजाफैनो हानाय मानगोनां गारजेन बिथांमोन आरो आंनि आंगोनि फरायसा फरायसुलिमोन। गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो बे फरायसालिनिफ्राय जा आयदायाव गावखौनो रोंगौथि दिन्थिनो हादों बिसोरनो जों बान्था होनायनि गरन्थ लानाय जादों। आं गिबियावनो बे फरायसालिनिफ्राय बांसिन नम्बर मोननानै पास जानाय मुस्रि रोदोम बसुमतारीखौ सिनायथि होनो सानदों। बियो नम्बरखौ मोनदों 99%। आरो दा आं रोदोमखौ गावखौनो सिनायथि होनो बुंहरनाय जाबाय।
आरो बान्थाखौ लांफैनो थाखाय जोंनि बे एरियानि मानगोनां EM मुस्रि जोंसार नार्जारिनि आखाइनिफ्राय लांफैनो आं रोदोमखौ खावलायनाय जाबाय। आफा आफा एबार आंनाथ' रोदोमाव वान जानो नांला आं मा जानांगौ आफा जोबोद नाजासेयावबो हायाखिसै माथो आङो। नों माखौ जिंगासिनो जोंखौ जोंनि बंस'आव माब्लाबा जेरावबो रावजोंबो जेनफेराखै आरो जेननायबो नङा। औ मा मुं होनदोंमोनलाय? रोदोम बसुमतारी आफा। रोदोम बसुमतारी। बे रोदोमनायखौ आं खेबस'नानै खांखिया जाहोगोन। गैजा रोङै जेब्लाबो गैजा रोङैयानो थानांगौ नङाब्ला गोरनासिम बारखोयो। नों नायबाय था जोंब्लाव बारा बोरै बुलाङो। हेड मास्टारानो गावदो बेखौ डक्टर फोरोंगोन। डक्टरखौनो फरायथारनांगोन रोदोम। मानोना नों सासे मोजां डक्टर जानानै समाजखौ सिबिनांगोन आरो बेखौ मिथिखा सहायनो हानायानो मोनसेल' अस्त्र। सिं गोबोरनि गोसारथिया अराय थांखिनि फारसे दिदोम जानांगोन। नंगौ सार आंबो नाजागोन हागौमानि अब्लाबो माब्लाबा सानफ्लाङो मिजिंफोरा खफ' जानानै बिरलांगोन नामा रुगुं गैयै सोमखोर अख्रांनि बिखायाव। दे बिदि मानो सानो नोंलाय? गोसोखौ माब्लाबो लोरबां खालामनो नाङा। गोसोआनो इसिं गोहो बोलोनि सानगुदि फुंखा मिथिबाय। रोदोम गया जागोन आबौ। थांनोसै सार। दे गोसोखौल' दाद खालाम। आं हले जिउखौ बिदि बारहोबाय थानो हायाखै। जों बायदि माथो खालामनो खायला। मा खालामनो हाया बिलाय? न'आव सासे माने ओरैनोसो थायो। सानैजों लोगो लानानै मावोब्ला मा मोनजाया बिलाय? दालाय मावा मा फरायनोथ' बेनोबोथ' सम होनांगौ फरायनो। आदा न'आव दङ ना? जाखो दङ। ए माथो आगै सोलायो। फै नै आगै जोंहा जिरायफै। जागोन बाजै जागोन। हैद नोंसोर आंखौ देवानि होनै होनै गोसोफोरासो लामा लाहांबाय। फा माथो होनलाय नंगौ नालाय नोंगौ। फा बाबुरदोंमोन न'आव गैया बाजै। बेलाय माने न'आव थानो न'आनो दंथारो बेहा। दानिसो बेनि खोथाखौनो जों सानैजों रायज्लायबाय थादोंमोनलाय। फा माथो सानखो आदा आं दाखालि बुंनायखौ? बेनोथ'लै फंबाय गथ'आ दासो फरायफुदों दानो बोरै हाबा होनो। बेबादि सुबिदाखौ बहाय मोननो आदा? मा सुबिदासै आगै? ए बाजै माने जोंहा बाबु रोदोमनो बै दलदङानि आमाय हेग्लानि फिसाजो रुफाथिखौ हरनो गोसोथारनाय लोगोसे फुरासे हा आरो मोसौ हालिसे हरफाबावगोनसो। बै आथिं लेंग्रिखौ? आरे बाजै आथिं लेंग्रिया मालाय मानसि नङा नामा? आरो बेथ' एफाग्राब मानि लेंग्रिबो नङा। गोदो बेरामावसो एसे लोसखा थालांनायल'सो। नाथाय गथ'नाव सोङालासिनो आं मानिनो हानाय नङा। मानो हाया? सोर बियो जोंखरबादनो? होनबा आं फाक्का साननोसै नामा? जागोन आगै। आं थांदोनि थाबैनो खौरांखौ हरदो। थादो आदा थादो बाजै। दे।
हलं होमबा नों आं बुंनाय बादि गासिबो खामानिखौ मावजोब्बायथ' बेखौ आरो बुंनांगौना गुमै बिमा गदायाथ' दानो लाबोथारो फिफायासो एसे एंब्रादोंमोन नाथाय बेबोथ' हिनजावनि खर' बबाव बारनो मा आमाय नों थारैनो रेवानि जानो हामारसिगोनथ' एबारसो मिथिगोन बियो माबादि आंनि खर' बारो खेन्दासो बे निखावरियानो अननाय मोनो बियो बयनिबो बेल' नङा जोंब्लाव मेट्रिक आनजादाव माबादि पास खालामो नुगोन नोंसोरो हेड मास्टारैनो बेखौ गावनो डक्टर फोरोंगोन बे जोंसार नार्जारि थासेयाव बे गामियाव रावबो देरसिन जानो मोना Oh, Dad, you are best. माब्रैलै गुमै मालाय हेड मास्टारानो दंखायो बिजों आरे नों गोबोरनि एम्फौआलाय मा मिथिनो मेट्रिक रिजाल्टआ बर्डनिफ्रायसो होआ होमबा अ नंगौ नामा नै दा बिनिसो मुगा सोलिगासिनो दं बेजोंनो मावनो हायै खामानिखौ गासिबो मावनो हाजोबो गाबोन आं गुवाहाटियाव थांनानै बर्डनि सेक्रेटारिखौ लोगो हमनानै पकेट गरम खालामनानै गासिबो जाजोबगोन नायनि बे गथ'आ माबोरै डक्टर जायो देग्लाय जोंनि स्कुलनिफ्राय गोबां पास जादोंलै नंगौ नामा नंगौथ' होमबालाय थार्ड डिभिजनसो पास खालामदों हनोलै नोंथां स्कुलनिफ्राय थार्ड डिभिजनावसो पास खालामदों बेनो लायो डक्टर फरायो Really? Oh, sir. Have a patience, my dear. आं नोंनि गासैबो जाथायखौनो मिथिजोब्बाय नाथाय बे मानसिया दि एसां नेहाथ खामानिखौ मावदों आं सिमाङावबो सानाखैमोन आं मा खालामबावनो दिनै आंनि गासैबो मिजिं सिलिंखार जालांजोबबाय धैर्य हन फिसा धैर्य हन इसोरा नोंखौ सानसे अनगोन बहाय थाखो बे हाराम जादायालाय साला थार्ड डिभिजनाव पास खालामदोंनो बेनोमोन फरायसालियाव बान्था मोननाय गथ'नि रिजाल्टआ बिखान्थिखौ दै खालामना फोरोंबाय दा आरो बेनिखायनो आं नोंखौ आगोलनि सायाव बुंबोगासिनो दं फरायनानै जेबो मुलाम्फा गैला गाबोन हलंदायाव थांदोनो हाबाखौनो गासिबो सानैखौ दै खालामजोबबायसो हाराम जादाया बै दिनानो आं न'निफ्राय ओंखारदों आरो टिउसन खालामनानै जोंनि गथ'खौ फोथांगासिनो दं अरन राखाव Yes, boss. गासिबो थाग थियारि जाखाजोब्बायथ' जाजोब्बाय बस दंफां खुन्दाजों लोगोसे गान्दा गं 5 केजि आरो मैदेर हाथाय 20 केजि साबा नोंसो आंनि खास लोगो लावगा मालाबाबो जागोन बस नै बस राखाव बेयाव गासै 2 लाख दङ माखासेखौ नेक्स्ट बाराव मोनजोबगोन जागोन बस नाथाय मोनसे खोथा मा खोथा जोंनि गावग्राफोरा बारा मोजां नंलिया बेनिखायनो गोदान आरो साबसिन नांगौ नङा होमबा साननानै लादो बेनि थाखाय नोंथाङा जेबो जिंगासिनो नाङा बेनि गासिबो बेबस्था जाजोबगोन आरो नोंथाङा मोनसे खामानि मावबावनांगोन मा खामानि बस गोबां गथ'फोर जोंनि बे गेङाव सोबावनांगौ मानोना
मोजाङै जेरैबो गोरा जायाब्ला गिदिरनिफ्राय गिदिरसिन जेब्लाबो जानो हानाय नङा मिथिबाय राखाव हाथियारनि थाखायथ' नोंथाङा जेबो जिंगासिनो नाङा गासिबो सफैजोबगोन मिथिबाय नोंथाङाबो गथ'फोरनि थाखाय जेबो सिन्था खालामनाङा नायनि बेबाराव मोजां मानसिफोरनि मोजां साननायखौ थेर बेथेर खालामनो हागोन ना हाया सोमावग्लुंनांगौ राखाव बे समाजा जाहाथे जोंनि मुंखौ खोनाब्लानो थोर थोर गियो नों थारैनो जोंनि बस थारैनो नों आंनि सिमां जोहोलाव अरन फेफा देरहानायनि बेलायाव महफिल में रंग जमा दे
गाबोनबा मा जायो जोंनि बे जिउआ ओइ लावगा ओइ मेरगा जाखा लोंखा गाबोनबा मा जायो जोंनि बे जिउआ हायला हुइला गित हायला हुइला गित मोसा फैसा दिनैनि समखौलाय गाबोन मोनफिनला हायला हुइला गित मोसा फैसा दिनैनि समखौलाय गाबोन मोनफिनला है आइया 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 मा जाखो दे जेयावनो दावखोलायबाय ए मावरा जाया है आइया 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 मा जाखो दे जेयावनो दावखोलायबाय ए मावरा जाया गोसो जायो एंख्लाय हरनो गोजों हाथरखि नाथाय माथो दावगा हाया आथिं फारनैया गोसो जायो एंख्लाय हरनो गोजों हाथरखि नाथाय माथो दावगा हाया आथिं फारनैया है आइया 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 मा जाखो दे जेयावनो दावखोलायबाय ए मावरा जाया है आइया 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 मा जाखो बे जेयावनो दावखोलायबाय ए मावरा जाया है आइया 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 मा जाखो बे जेयावनो दावखोलायबाय ए मावरा जाया है आइया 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 मा जाखो बे जेयावनो दावखोलायबाय ए मावरा जाया आरो बाब्रैखौ फिथाखौ जोंहा बाबुआ जोबोर मोजां मोनो मोजाङै लां थफ्लाफोरखौ गाज्राब नाङा दे आयं लावदुम जागोन आयं सिन्था खालामनाङा बे थाम्फै मासेबो बाहो आं माथो फावदारजों दाफब थादों आयंलाय एसे बारा जादोंआनो नामा आंफोर नायबोखाबानो जाबायफा आयंनाबो गोसोआव थासिगोन गुवाहाटिनि बबे जायगायाव थांनांगौ माबा होनदोंमोनलाय ए खारैगुलियावलै आयं खारैगुलि नङा जाम्बा खारगुलिसो ए खारगुलिसो दे गोसोआव थासिगोन दे आयं नो थफ्लाया हर आयं हर मोजाङै थां दे आयं लावदुम हे गुवाहाटि सुपार थानायाव गि नामाब्रा आयं दाख्लिबा ड्राइभारा सुनि दे होननानै आंनावसो बिलायदों थांसु जानो हामबाय हामबाय नोंनि सुनिनि लोगोआ दा गारिजों खिगालांजागोनबो ए नङा माथो थांगोन आयं दे अरनादा कलेजनि जाथायनि थाखाय नों आंखौ नुना होदो आंबो बायथ'यैसो खालामनांदोंमोन हामबायसै थांखांनायखौ एरखांबाय थायो नामा होनब्ला नों आंखौ नुना होआखै बेयाव निमाहा होनांगौ मा दं नोंहा दायानो गैयाब्ला